नैबे आब'नि दखानाव ओमफ्राय मा ओरैनो मा एवो जोङो घुगुनि दङ फिथा दङ बर'नि एंथाबबो दङ जि नांगौ बेखौ मोनो जोङो ओंखामल' होआखै ओमफ्राय नोंथांमोना फैदों बेयाव हाबफैदों जोंनि दखानाव खोब गोजोननाय मोन्दों लोगोसे बयखौबो खुलुमनाय थाबाय गासैबो जोंना बर' आइजोनि नै जोंहा नै होफैबाय नै साराव जागासिनो दं नै बानायग्राफ्रा अबावमोन दोनोलाय फिथाना नै सालिदों नै जारौआ बानायदों फिथा बानायदोंना एनथाबखौलाय बनायथ'वाखैना एनथाबा नारेंखल लादु बेखौ होनो जों एंख्रं फिथा एंख्रं फिथा ना ओमफ्राय जों होनो मा होनोमोनलाय एनथाब खोन्थालाय बेखौ खोन्थालाय एनथाबखौ खोन्थालाय एंख्रं फिथा होनो बेखौ नारेंखल लादु बेनिफ्राय बियो किटलि फिथा नै बानायगासिनो दं हटेलनि मुङा मा जोंनिया सुरां खनकलता गुदानो माबा होदों नालाय सुरां खनकलता बै बस्ताब दङ रुटि बानायदोंना दे ओरैहायबो हनै मालाय नै मैगं हादों खोमा दां मैगं हाग्राफ्रालाय लागाव माथो मेचिन बायदि दानथार रोङो एनथाब फिथा ओरै पकरि ओजोंहाय मा मोनबावो होनदोंमोनलाय नारेंखल लादु एंख्रं फिथा रुटि गासिबो मोनजोबो जाहैदों आरो ओइ बेलाय सोरां कनकलता आत्मसहाय गट नै बेनो नै बेयाव फैनानै जाफैनो हागोन सोरबा मानैनो थांदों मालाय मा जायो नोङो जों बिराद मोजां रायज्लायखादों गलाघाटआव जारौमोनजों 170 थाखायाव आपेल लादों सेरसे नै बाबु जारौआ मालाय साहा फुदुंदों नै बे जारौआ फानो खोमा ना आपेल फानो 170 हरदोंना 170 हरदों जायगाया मामोनलाय जोंना बे तिलिहालाव दा जारौमोनहा मालाय दखानबो दङ नै आरामथार 170 थाखायाव आपेल सुबाय नै जारौआ मालाय दे खमलाव फानबावो नै मालाय बे बैग्रि ना बैग्रि आपेल मोजां फानो मालाय नै दाउबो हमदों माथो मोजां दे आपेल बागानावहाय जानानै इन्टारेस्ट मोनगोन गोदै जागोन टिचार लुबैनो आंनि गोदै जानो फैदों आरो नांनोबो हागौ मास्टार खनसे ओरैनो होनहरदो आखाइफोरखौ दे हायफोर होना हो हाय फैसा हरग्राबो हो लाबो आरोना डाइरेक्ट बकरा बायदिसो गाबोन नुगोन दे दाहाय नुगोन दे दा बुस्थुआ नागारगोन हागोन बियो सेनलै नै ना साग्रा सेन जोंनिया गोदोनिया नांगोला माबा खखाबो दङ नै जेखाइबो दं गैला बायना लांनो नागिरदोंमोन बैथिंबो दङ नै That's my stuff. Oh,
Bini tuh. Ah, iya, Kak.